ब्रिडनि मुङा माकाव दे बियो बेखौ बुङो ब्लू गोल्ड माकाव होननानै बुङो बेखौ बिनि लाइफ स्पेना जाहैबाय 60 to 100 इयार्स मानसिजोंनो समान समान बिनि लाइफ स्पेना माथो फोरोंबाथाय माथो सिखायबाथाय माथोबो रोङो बियो जोंनि रायज्लायनायखौ खोनानानै माथोखौ सोलोङो आरो बियो दा बर्तमान बेनि बैसोआ 9 मान्थस आरो बेनि दामा दा बर्तमान हायद्राबादाव 1,80,000 आरो बर्तमान बेखौ बुङो आफ्रिकान ग्रे पेरट बेनि दामाबो 65,000 आरो बेबो माथो लायो बिनियाबो माने लाइफ स्पेना 60 इयार्स लागि थायो आरो बेफोरबायदि गोमोन खालामनो थाखाय मानसिजों आखायाव बाना थानाय फ्रेन्डलि खालामनो थाखाय जोङो बेखौ हेन्ड फिडिं खालामनाय जायो फिसा समाव हेन्ड फिडिं खालामो देरब्लाथाय हेन्ड फिडिं खालामा हेन्ड फिडिं खालामनायनिबो टेकनिक दङ आगदाथिंजाय जाहोनाङा नैबे आगसिथिंजायसो जाहोनांगौ आगदाथिं माने जाहोयोब्लाथाय आगदाथिंनि उहा लाग्रा नाला थायो